खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयखौबो बरायबाय बे समाव रादाबखौ फरायदों आं सन्दना इस्लारि रुनिकाटानि सिङाव थानाय दरगावनि गोदान गोथार बाथौ थानसालिखौ बेखेवना होदों OSD सांग्रां ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों OSD सांग्रां ब्रह्म बिथाङा फोरमायोदि बाथौ धोरोमानो बर' हारिनि सिनस्रि आरो लोगोसेनो बिथाङा धोरोमजों मेला फुजाफोरखौ सरजाबफानो नाङा होननानैबो फोरमायबावदों। बेजों लोगोसेनो बे बाथौ मन्दिरखौ लुफुंनाय ठिकादार कमलाकान्त खाख्लारि बिथाङाबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायोदि गोबाव समनिफ्रायनो बिथाङा बे ओनसोलाव बाथौ थानसालि लुफुंनायनि सिमां दंमोन। बे सिमांजोंनो दिनै दरगाव गामियाव बे बाथौ थानसालिखौ गावनि आंगो बिमा बिफा आरो फंबायनि नामाव लुफुंदों होनना रोखायै फोरमायथिदों। काजलगावनिफ्राय रिलुस बसुमतारिनि खौरां। दिनै दरगाव गामिनि जेनाखि गोथार बाथौ मन्दिर बे बाथौ मन्दिरखौ दिनैनि बे गोथार सानाव बेखेवनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। दा दिनै बाथौ होननानै बुंनो थाङोबा बाथौ धोरोम होननानै बुंनो थाङोबा बर' हारिनि सिनस्रि धोरोम होननानै जोङो बुंनांगोन। दिनै बर' हारिया थांनानै दङ होननानै बुङोबा बर'आ दिनै बर' होननानै बुंनो हायोबा एकमात्र बाथौ धोरोमनि थाखाय जोङो बर' होननानै गावखौनो आइडेन्टिटि होनो हायो। दा बिनि थाखायनो बाथौ धोरोमा दिनै जोंनि गेजेराव गोसारनानै थानांगौ। मोजां खान्थि मोजां नियम मोजां आसारजों जोङो बेखौ गोजौआव लांनो नाजानांगौ। जोंहा मोनसे जाफ्लेबाय थादों आं बावबो बुंहरबाय थादोंमोन नोंथांमोना मेला होगोन नामा जे धोरोमजों मेलाजों जानाय लोंनाय जेब्लानो सरजाबफागोन अब्ला नोंनि जेनाखि सिबिनायनि मोनसे बाहाब सिबिनायनि नोंनि जेनाखि मोनसे गोथौनिफ्राय जेनाखि मोनसे भक्तिनि भाब बे नोंथांनाव नुजाफैया। बिनि थाखायनो आं अलवेज बुंबाय थादों जेरावबो बुंदों जोंहा बाथौनि मुङाव सिबिनायनि धोरोम सिबिनायनि मुङाव जोङो मेला बाजार जानाय लोंनाय बेखौ जाहाथे गोजानाव दोनो अब्लासो जोंनि बाथौ धोरोमा गुवारै गोसारगोन आरो बिनिफ्राय मानसिफ्रा जेनाखि गिसिखानानै थांनायनि जेनाखि मोनसे दाहार बियो बन्द' जागोन होननानै आं सानो। रिलिजन बा धोरोमारि रिसार्च खालामनायनि बेलायाव आथिखालनि गभर्नमेन्टआ मा सिन्था खालामो? गभर्नमेन्टनि खोथाखौ बुङोबा दिनै रिलिजियान आरो रिसार्चनि खोथाया बेखौ पलिसि लागोन मानगोनां जोंहा CM बिथाङा गावनो जेनाखि ट्रेडिसनेल धोरोम बेफोरनि सायाव मोनसे नायबिजिरनायनि निस्सय हाबाफारिखौ लागोन होननानै आङो मिजिंथियो। गोबाव समनिफ्राय मोनसे थांखि दंमोन माने ओनसोलाव मोनसे मोजां मन्दिर लुफुंनानै होनाय। बे थांखिखौ आं जोंनि बिफा सोरगोआरि करेन्द्र खाख्लारि आंनि आइ MP खाख्लारि आरो आंनि फंबाय लकेन खाख्लारिनि मुङै बे बाथौ थानसालिखौ आं लुफुंनानै होनाय जादों जाहाथे बे ओनसोलनि रायजो राजा आरो स्पेसियेलि जोंनि दरगाव मुखिगाव आरो 2 नाम्बार दरगावनि रायजो राजाफ्रा जाहाथे बे बाथौ थानसालियाव फैनानै आफा बोराइ बाथौखौ खुलुमनो हायो आरो जोंनि रायजो जानायाव सुख सान्थि सोलिनो हायो बिनि थाखाय आं बे बाथौ मन्दिरखौ लुफुंनानै होनाय जादों। जिउआव खामानि मावनायजों लोगोसे धोरोम सिबिनायाव बेसेबां माबायदि माने गोनांथि होननानै सानो? धोरोम सिबिनायाथ' गोनांथिथार। बे धोरोमानो जोंखौ गावजों गाव अनलायनाय गावजों गाव मोजां मोनलायनाय बा गाज्रि खामानिफोरनिफ्राय जानगाराव जोंखौ दोनो। बे धोरोमा बे धोरोमनि गेजेरजोंनो जोङो बुहुमाव जोंनि मोजां मावनाय सान्थि बेखौ जों फोसावनो हायो आरो धर्मआनो कर्म होनदों। कर्मनि मावनाय लोगो लोगो जोंहा धर्मआ थानांगौ बेखौनो आङो बिबुंथि होयो। बे मन्दिरनि साखाथियाव गुवालाव माने सोरबा हालेवनाय माबा गेलेनाय बेफोरबायदि माने पेन्टिं दं बियो मा? जोङो बर' जाथिनि कालसारखौ बेवहाय दिन्थिफुंनो थांदों। जोङो हाल मावनानै जाग्रा आरो जोंहा बेवहाय स्कुलाव थांनाय गथ'फोर दं जाहाथे बेफोर पेन्टिंखौ नुयोबा जोंनि उन्दै उन्दै फरायसुलिफ्रा जाहाथे एसे इनकारेज जायो आरो गोदोनि माखासे गोसोखांनाय गोदो जोङो हाल एवोमोन बेखौ एसे बोनानै लाबोदों जाहाथे जोंनि माने आगोलनि माबाखौ जों जाहाथे गोसोखांनो हायो बेनि थाखाय बे पेन्टिंफोरखौ जोङो एसे होनाय जादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर
बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ। बन फायार, जिप साबारि, राफ्टिं, एलिफेन्ट राइड, टी गार्डेन वाक, आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 910-174-9562 एबा 9707-614-012 आरो 986-483-2734